Hai hai siapa nih sini di di sini sakthama bai norok toton si tongkana saya sini no Tripura Idol Session 2 ngi tongo nani thangi tongo khaklayo siapa no to seng klai kaham nongka taklai teibo kaham ngan ni wan sugo au je rezamna kereng rok nogo simi hener yawoi phaji rezab phaji batai mungo manjakti hakisi sinai neng kubui kubui ni da kereng oro simia haste ni phatar bo thangi resabi mana tei phaji haste ono sakang phuno gradi nini rengmani nini muchung mani no kha khulogoi phaidi जों थाङै दङ दिनै जानुवारिनि 20 एबा 20 तारिख एबा 20 जानुवारि सिनि जों साजाकनाय त्रिपुरा आइडल सेशन 2 हागे जतनो हायनो हाय हामबाय तैबो गाहामनाय हनै खाख्लाय सेकेंड सेशन त्रिपुरा आइडल जे एप्लिकेशना थाङै दंमानि अब 20 डिसेम्बर जानुवारि सिम चेंजाकनाय ओंखाय जों दाबो अब ऑडिशननि जे अरो थाइराव बाइके हामनाय अब नायनान बागै जों फायो अब जुनेल ऑफिसनि थायो कन्फरेंस हॉल खायजाकनाय ऑडिशन रं आबन परे जों नवायो गाला राउंड थांनाय सेकेंड राउंड आमहायगर थाङै थिएटर सेकेंड राउंड थाङै तारपरे फाइनल फ्रोके जों गो थानाय ओपन स्टेज थानाय अब बर खायजाना दाबो कोन डिसाइड नायागौ फियाबा ताकलायो के तेबो सेमान निस्लाय सब गुरुंगौ फाइनाय आमहायके प्रिपरेशन नालाय दं नै जे जों डाटा कालेक्ट खायमन बिसिनि नुगै दङ ओंखा आमन बिसिनि केना जिनि जासो जों जायबो रिक्रुट खायखा एबो केबा सेमानो दंनाय बर अक्रामन ताके रिमेया बा जों दाबो तेबो दाबुंनि यंगस्टार रबाय माने यंगस्टार फोर अकानो लेजेंडारि रनो जों कालेक्ट खायाव माहिका जिन जासो जों तेबो बुथुब किति बिखा ओंखाय खाखायो दाखलाय तेबो जों खामके जाजमेन्ट न खाय माना